खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ गवालपारा पुलिसआ 200 रां लाना दालालनि खामानि मावदों। आथिखालाव आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा गथ'सा जुलि एबा उन्दै हिन्जावसाखौ जुलि खालामनायनि दायाव रोजा रोजा फिसायफोरखौ हमबाय थानाय जादों। बेबायदिनो गोबां नखरफोरानो हालाय हाफाय जानोबो गोनां जादों। नाथाय बेबायदि समावनो दिनै गवालपारानि जेलनि दरखं मोखाङाव फिन दुं हाव हाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया जादों मैया गवालपारा थानायाव हमनानै लाबोजानायनि बिसिफोरा गाव गावनि फिसाय एबा नखरनि सोद्रोमाफोरखौ नायनो फैनायाव पुलिसफोरा नायनो होनाय जायाखै आरो जुदि नायनोबोला 200 रां होनानैसो नायनांगौ होनना अजद होनाय जादों। मख'जाथावदि बेखौ बिथा खालामनानैनो बे दालाल खान्थिनि हेंथायैनो दायो फिन गवालपारायाव दुं हाव हाव थासारिया सोमजिफिननाय जादों, जेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद सरकारा बेबायदि खालामनोसो हमदों नामा, लोगोसे गाव गावनि मानसिखौबो फैसा होनानैसो नायनांगौ नामा होननाबो गोबां बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। बनसुआ गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुम्मा खुंदों। बर' हारिनि गेजेराव थांनाय बोसोराव जोनोम मोननाय बर' माहारियारि फरायसा आफाद मुङै मिथिजानाय गुसुङै बनसुआ गावसिनि सेथि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 6 आरो 7 फेब्रुआरि खालि साननैनि हाबाफारि लानानै दतमानि हारिमुआरि फोथाराव खुंनाय जादों। लोगोसे बनसुनि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बनसुआ बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौनि थाखायनो जोनोम जादों। बर'फोरा गोबावनिफ्रायनो गुबुन गुबुन मुं लानानै सोमावसारबोदों, जेराव गोबाङानो जिउबो गारनांदों आरो गोबां आइजोफोरा जिनाहारिबो खालामजानो गोनां जाबोदों। अब्लाबो सरकारा बर'फोरनि दाबिखौ सुफुङाबालानो फिसा मोनथाम गोरोबथा खालामबायब्लाबो बेफोरो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै होनना बुंथिबावो। बेनिखायनो बनसुआ आलादा बड'लेण्डनि सोमावसारनायखौ गोथाङै लाखिनांगौनि थाखाय दाबि खालामलांबाय थागोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिनाय जायो। चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि सेथि गायसनथाइ सानखौ मैया खुंनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा मैया 6 फेब्रुआरि खालि चिरां जिल्लानि रुनिखाथायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो, जेराव बे गौथुमा ओरैनो दंथ'योमोन। नाथाय दिनै बिथांमोनहा चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमखौ सोलायनानै थाखानाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आवथायावनो चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन मुं होनाय जाबाय होनना फोरमायथिना होदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि राकेश रामसियारि बिथाङा बाहागो लाहैनाय जायो। लोगोसे राकेश रामसियारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ बर' खौरांगिरिफोरनि जेंनाफोरखौ खौसेयै थानानै सुस्रांलांनांगौनि थाखाय दानाय जादों आरो बेबायदिनो बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लायावबो थाबैनो दानाय जागोन होनना बुंथिना होबावो। तामुलपुराव जिल्ला ट्रेन्सपर्ट अफिस गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। गुबुन गुबुन जिल्लाफोराव बेबायदिनो जिल्ला ट्रेन्सपर्ट अफिस थानाय बायदिनो तामुलपुर जिल्लायावबो मैया बिटिआरनि हान्था मेला बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङा गायसननानै होनाय जायो। मख'जाथावदि बे अफिसखौ लुफुंनो थाखाय नोगोद 1,09 लाख रां होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिजों लोगोसे गोबां अफिसियेल अफिसारफोर आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोराबो बाहागो लाफैनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दाखालि थांनाय 30 जानुवारियाव चिरां जिल्लानि रुनिखाथा ओनसोलाव होखारजानाय सुबुंफोरनो सासे नङा सासे बेबायदिनो अनसुंथाइफोर हैनाय बायदिनो मैयाबो सासे थिखादार दिगन्त गयारि बिथाङाबो मुवा बेसाद दाननानै हैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि गोबां सुबुंफोर आरो
बायदि आफादफोरा गावसोरनो बायदि बायदि अनसुंथाइफोर होफैदोंब्लाबो सरकारनिफ्राय दिनैसिम जेबो होफैनाय जायाखै होननाबो होखारजानाय सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। घफोराव आयेन बेरेखा मोसौ हमनो मोननाय जादों। मैया मोनाबिलियाव घफोरनि राजगड़ हलंनि होननाय जायगायाव पुलिसआ लामायाव सिगांनि बादिनो चेकिं खालामबाय थानाय समावनो गंसे ट्राक गारिया पुलिसनि एसे जानथायाव लाखिफैनाय जायो, जेराव पुलिसआ गारिखौ नायनो थांनायाव गारियाव सालायगिरि एबा रावबो नुयैलाय पुलिसआ गारिनि सायाव नायबिजिरनाय जायो। उनाव पुलिसआ नायबिजिरनानै नुबायदि बे ट्राक गारियाव गासै उन्दै गेदेर 42था आयेन बेरेखा लाबोनाय मोसौखौ बोखांनो हानाय जायो। मख'जाथावदि बे मोसौखौ सोर लाबोदों बेनि जेबो गुबै खौरांखौ मोनथ'वाखैब्लाबो बे मोसौफोरखौ अरुणाचलनिफ्राय लाबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों होनना पुलिसआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। गथ'सा जुलि मुङाव हमनाय जाथायनि सायाव उकिल सत्य बसुमतारीनि बेंफुरसार बिबुंथि। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव आसाम सरकारा गथ'सा जुलिनि मुङाव हाजार हाजार फिसायफोरखौ हमनाय जाबाय। बेबायदि जाथायखौनो लानानैनो मैया क'क्राझारनि उकिल सत्य बसुमतारीया बुङोदि गथ'सा जुलि लानायनि हेंथा आयेनाथ' गोबावनिफ्रायनो दंखायो आरो गोबावनि सिगांनो दाजादों, अब्ला बै समाव सरकारा मा खालामना थाखो आरो दायो मानो बेबायदि एसेबां हरखाब हमग्लुंनाय जाखो? सरकाराथ' बेनि सायाव गामि सिगां सांग्रांथि होनो हायोमोन ना, आरो गामि बेंगिरि एबा बिडिपिफोरनि गेजेरजों फोरमायहरग्रोनो हायोमोन ना होनना बायदि बायदि रावजों आसाम सरकारखौ सोंखारिनाय जायो। आथिखालाव लाइमोन इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बानजायनायाव गुबुन गुबुन ब्लक आफादफोरनि बायदिनो मैया क'क्राझार जिल्लानि दतमा ब्लक आफादाबो भलिबल बादायलायनाय जायो, जेराव मैयानि बे भलिबल बादायलायनायखौ आथिखाल बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि सिगांनि थांनाय समफोराव गोबां सोमावसारनायनि जाहोनफोराव मोनबो खामानिखौनो गोजोनै मावनो खाबु मोननाय जायाखैमोन आरो आथिखालाव जोंनि लाइमोनफोरखौ खेला गेलेनायाव थुलुंगा होनो थाखायनो बेबायदि हाबाफारिफोरखौ गुबुन गुबुन थावनिफोराव लाबाय थानाय जादों होनना बिथां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। आथिखालाव त्रिपुरा रायजोआव बिधान सभानि एमएलए बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिया जाबाय थानायखौ नोजोर बोनानै दायो आसाम जातीय परिषदआ त्रिपुरा मता राजखान्थि हान्जाखौ मदद खालामनानै आसाम जातीय परिषदनिफ्राय त्रिपुरा मतानि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव सानै दैदेनगिरि फारियै कास्टम बसुमतारी आरो मणि गगৈ बिथांमोनहा बाहागो लाहैनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मख'जाथावदि त्रिपुरायाव बिजेपि आरो सिपिएमखौ फेजेननानै त्रिपुरा मताखौ देरहाहोनो थांखिजोंनो बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहैदों होनना कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय फिन गाहाम खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1 लाख साख्रि होनो खोथा होनाय बायदिनो गोबां बिफानफोराव फारियै साख्रियाव थिसनबाय थानाय बायदिनो दायो आरो फिन रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय गाहाम खौरां लाबोबावदों। मख'जाथावदि आसामाव 3 गोदानै लुजानाय मेडिकेल कलेज फारियै नगाव मेडिकेल कलेज, क'क्राझार मेडिकेल कलेज आरो धुबुरी मेडिकेल कलेजफोराव गोबां बिबांनि साख्रि ओंखारदों, जेराव 3थि आरो 4थि थाखोनि मासिफोर दं। लोगोसे बे साख्रिनि अनलाइन एप्लाइआ दिनै 7 फेब्रुवारिनिफ्राय जागायबाय आरो 22 फेब्रुवारिसिम सोलिबाय थागोन। बेनिखायनो जायफोरा गोसो दं बिथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन आरो आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा DMEनि अफिसियेल वेबसाइटआव थुनानै आबुं खौरांखौ मिथिनानै लानो हागोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।